Jibika neng logo nama? Neng logo? Neng मा नाम? मा नाम नोंना? Ina मा लिरो? दैमारि मोसाखांबाय बिसोरो मोसादों बिसोर मोसाया नामा? मानो मोसाया? हा? मोसादोब्रा Oh my god! Wow! Good morning everyone. दिनै माने जोंहा फिसाजो दनिस्कानि बार्थडे दं नालाय बिनिफ्राय न'आव जैग' लादों आरो ओमफ्राय दा जोंखो हामफैजों जोंखो माने दिकापुलियाव एसे दिनै जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान नालाय बेहाय एसे नुजाथिहैनो थाखाय लेंहरदों नालाय दा नै लाइजामबो फैबाय अब्लाबो दसे सम आं नुजाहैना फैनोसै आरो ना हामफैजों आंजों ओमफ्राय जैग' लादों नालाय दा थाब फैफिननांगोन जोङो न'आव नैथि नै जैग' रेडि खालामगासिनो दङ ओमफ्राय गासिबो आर्य ऋषि सनातन धोरोमनि भक्त बक्ता गासिबो मोनफैजोब्बाय दा माने धनिस्कानि नामै बेहाय केक हागोन आरो बार्थडे दं नालाय ओमफ्राय जैग' लानानै दोनसै दा माने गिदिर खालामथ'आ आरो ना लोगोफोर उनावहायसो नायनोसै दा माने जैग'ल' होनानै दोनगोन देग्लाय 1 year जाबाय धनिस्काया बोसोरसे जाबाय बुरिबायलै धनिस्का आबैजोंबो हामजादों न लाइजाम हरदों आंनो नै लाइजाम न जों हौवा थांना फैनो दे नों थाथ' दै नोंखौ लांफाथ'ला जों थांना फैग्रोनोसै नांला Bodo, थांसै नै मालाय क्रिसमासनि बिराद मोजां साजायदों लामायाव न'खर साजायजोबदों आरो नै बिथिंबो हेपि क्रिसमास मेरि क्रिसमास बिसोरबो दा गिर्जायाव थांजोब्बाय जानांगौ गासिबो जों दा सिंथिं हाबलांसै लोगोफोर माने मोजां साजायदों आरो ना सफैबाय दा जों सिंथिं हाबलांसै ओइयाव साहा लोंग्रोनो हाला दं ओइनै मेरि क्रिसमास दा दिकापुलिनि जिनाखि क्रिसमास फोरबो खुंनाय बेहाय मोनफैयो आरोना लोगोफोर माने बिराद साउन्ड गोसा होदों नालाय मेथाइ खनगासिनो दं बेखायनो बारा खोनायाखै नोंथांमोना
आर हादां गोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन। बिनि नामा आसरित, मन्त्रि, बोलोग्रा इसोर, अनजिमा गैयि बिफा, सान्थिनि राजा दोनजागोन। बे बाथ्रानि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौ आशीर्बाद खालामथों आरो इसोरा जोंनो थाखाय बोर होथों। फै बिदिब्ला जोङो लोगोसेयैनो जों गसंनानै बे गोथां इसोरखौ जों मेथाइ रोजाबबावनानै जोङो बाख्नायनि। दा मेथाइ रोजाबबावसिन आरोना बयबो मोनफैनो हाबाय। दिकापुलियाव दा मेरि क्रिसमास फोरबो खुंनाय जादों नालाय जिशु ख्रिस्ट'नि जोनोम सान दिनै। बर'दिनखौ আহিলে উল্লাস নকৰাকৈ আমি মনে মনে থাকিমনে बे मेथाइखौ रोजाबनानै जों इसोरखौ जों Happy Christmas. Same to you. Sampai burung. Cing aman. Aman. Udah, Merry Christmas. जों जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथांमोननि बेबायदि उपस्थिति नोंथांमोननि नुजाफैनायखाय जों गोजोनबाय हामबायसै। এই সময়ত আমাৰ কুচুৰাবাৰী পৰা মানে আমি আলহী লগ পাইছো। তেখেতসকলক মই আগলৈ আহিবলৈ অনুৰোধ কৰিছো। दायो खावसे मोनफैनांगौ दंबावो, मोनफैजोब्बाय खावसे आरो फैगासिनो दंबावो नै इथिं नै बासन्ती गर दै लोब लोब फैगासिनो नै दीप गर मोसागोन नामा नोंसोरलाय? मोसागोन? ए दे थाब थाब मोसादो। Suruh Mesya nama? Mana Mesya? Hah? Mesya juga. आज हम बताते हैं something something, आज हमसे सुनो तुम everything everything, आज हम बताते हैं something something, आज हमसे सुनो तुम everything everything, ना कोई music ना कोई dressing ना कोई singing, लेकिन something nothing big thing सबसे super thing, लेकिन something big thing सबसे super thing, स्वर्ग लय जामानी नासी नासी, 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 जाओ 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 जाओ, आगे सब जिसम लगा स्वर्ग लय जाओ, जाओ जाओ
raja, are betulan gawe tu hari gale, are jalan lele Yesu raja. Christmas, Christmas, Happy Christmas, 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 are Merry Christmas. आज को दिन बड़ा है दिन, आज को दिन बड़ा है दिन, खुशी को दिन आया, आनंद को दिन आया, खुशी को दिन आया, आनंद को दिन आया, बालक यीशु जन्म को, बालक यीशु जन्म को, विजय को दिन आया, बालक यीशु जन्म को, विजय को दिन आया. सुगम सुगम सुहाना जिसो सरी गाए, जिंदा मुंदा ओनो माया बिखुर चिरे, ताली रुदे नगरा. सुगम सुगम सुहाना जिसो सरी गाए, जिंदा मुंदा ओनो माया बिखुर चिरे, ताली रुदे नगरा. हंगामा होवे जश्न मनाए, यीशु मसीह की जय गाए. हंगामा होवे जश्न मनाए, यीशु मसीह की जय गाए. सीटी बजाओ और ताली बजाओ, अरे झूमो और नाचो और आवाज उठाओ. Kasih bermasa bisa sesinar, benar kemazan-zana, bermain serah jantung lega, benar kemazan-zana, bermain serah jantung lega. Hero nazari pale ho, boy kehel nazara, hero nazari pale ho, boy kehel nazara. Normalnya yang lebih masuk sari sampai kata Tuhan Yesus. Normalnya yang lebih masuk sari sampai kata Tuhan Yesus. Jibika neng logo nama? Neng logo? Neng mana nam? Mana nam nengna? Ina. Ina मा लिरो? दैमारि. मोसाखांबाय बिसोरो मोसादों. नैलाय. बरायना लानो थाखाय इसा खालामबोदों. दायो सेथियावनो जोंनि आदर्श हादर आदर्श गामिनि नायल' जाल' जों बुंनो हागोन इउटुबार न बिथां दैमु आमुस बर' जों दा थांसै आरोना नैबे सिख्लाफोरा मोसादोंमोन दिकापुलिनि ओमफ्राय नै बिथिं आदा दङ मोजांबा मोजाङानो मोजां मेरि क्रिसमास दे गोजोननाय थाबाय माने एसे इमारजेन्सि जाबाय नालाय जों जेबो नांला दे बारा सम होनो हाथ'वासै आरोना दे जों आवगायलांबाय थानोसै थेंक इउ दे गोजोनबाय साबायखर बावनाय थाबाय फैनायनि थाखाय दे गोजोननाय थाबाय आदानिसिमबो औ थांसै जोङो फटक ला हा खोनाया अ जों थांसै बेनिफ्राय आरति बसुमतारी जेबो नङा मेरि क्रिसमास फट' लानो फै फट'